हेलौ लोगोफोर खुलुमबाय दिनै 15 आगष्टनि मुङाव आं नैबे हाग्रामा सारनि दिपुआवनो फैनानै बेखौ दसे लाफैबाय मानो होनबा दखान होयो नालाय जेबो टाइमखौनो मोना मोसानाय मानाय माखासे भिडिअ खालामनोबो आं दसे बेयाव फैनानै माबाबाय आरोना ओमफ्राय दा बिनि उनथिंजायनो माने मोनसे पार्क माबा खुलिदों बेखौ आं दाहाय अपेनिं खालामनायाव आं फैनो मोनाखिसै माबाखांबाय फुजा होखांनानै अपेनिं खालामखांबाय आरोना ओमफ्राय आं ओरैनो बेलासियावसो दसे मामिखौ लानानै बेरायफैनोसै नंबाय दा आं ओरैनो जास्ट फैदोंल'मोन ओंखायनो आं बेयावनो दसे फट' लाबाय ओरैनो दसे भिडिअ खालामबाय आरोना आं बे पार्कआ माने जोंनि दखान खाथि जायो आरोना माबे हाग्रामा सारनि आर'नाइ रेस्टुरेन्टनि ओरैहाय सोनाबहा आरो नांजाबनायखा बेयावनो दा नाहरबानो मोनखायो बे दिनै अपेनिं खालामबाय आरोना 15 आगष्टआव बेनि थाखायनो आं दसे नायब्रबनानै ओरैनो फैदोंल' दाहाय माने आं मामिमोनखौ लांगोन आरोना बेलासियाव बेनि थाखायनो आं नेक्स्ट भिडिअआव क्लियार होनोसै मा दं बेयाव मा खालामजायो सुइमिं पुलबो दं सिङाव बेखौ आं खिन्थागोन दाहाय खोन्थागोन आरो आं नेक्स्ट भिडिअआव बिदिबा बेखौनो हगारबाय आङो बेखौ नायग्रोदो जाय फैफेराखै उनाव फैनो हासिगोन।